हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लोगोफोर आसाम पुलिस एसआइ नि एप्लाइ जाथारसिगोन आरो लोगोसे नोंथांमोना एग्जाम होनो मोनग्रोगोन। दा बे एग्जामाव माबादि सिलेक्शन खालामगोन आरो लोगोसे आसाम पुलिसाव माबादि सिलेक्शन खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। दा लोगोफोर पस्टआ गासै दङ 306 दङ। बेनि गेजेराव नोंथांमोननि कुइसन पेपारा बर' रावजों जागोन होननानै रोखा लिरखाबाय। दा नोंथांमोना एग्जामखौ बर'नि होनो मोनगोन। दा बिदिब्ला लोगोफोर एसआइआव माबादि सिलेक्शन खालामगोन आरो बेसेबां नाम्बार मोननांगौ आरो लोगोसे एक्सट्रा सार्टिफिकेट दङब्ला माबादि नोंथांमोना नाम्बार मोनो बेखौ नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला बेबायदि आसाम पुलिसनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दा बिदिब्ला जों फैबाय अफिसियेलि वेबसाइटआव। दा जों हम पेजाव फैनाय लोगो लोगो एसएलपिआरबिआव बेबायदि मोनगोन। बेयाव गोबां नटिफिकेसन ओंखारबाय, गासैबो ओंखारजोब्बाय ओंखारनांगौआ। आरो लोगोसे नोंथांमोना जास्ट एग्जामल' होनो मोनथारनांसिगौ एसआइ लेभेलाव। दा बिदिब्ला जों एसआइआव थुनोसै अफिसियेल नटिफिकेसनाव। दा जोङो एसआइआव थुनाय लोगो लोगोनो जों गासैबो क्राइटेरियाखौ नायनोसै सोर एप्लाइ खालामनो हामारगोन आरो माबायदि सिलेक्शन खालामनाय जायो आसाम पुलिसाव। दा बेनिफ्राय माखासे चेन्ज जादों लकडाउननि थाखाय बैसोखौ चेन्ज खालामबाय। दा सिगाङाव जों मोनोमोन 25 सिम नाथाय दानिया 26 मोनबाय जेनेरेलाव। दा जोंनि स्टिफियाथ' मिथिखायो लोगोफोर 31 इयार्ससिम जोङो दानिया एप्लाइ खालामनो हासिगोन। दा सिगाङाव जोङो 30 सिम हायोमोन, दानिया जोङो 31 सिम हासिगोन मानोना लकडाउननि थाखाय बारायना होबाय बैसोखौ। दा बिदिब्ला जों नायनोसै माखासे नटिफिकेसन। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों नटिफिकेसनाव बुंदों आसाम पुलिसनि सेलारिया जागायो 14,000 निफ्राय 60,500 प्लास ग्रेड पे थायो 8,700 नोंथांमोना मोनगोन। बेनिफ्राय एप्लाइया जागोन 10 डिसेम्बरनिफ्राय जाथारसिगोन आरो लोगोसे लास्ट डेटआ 9 जानुवारि। दा लोगोफोर नोंथांमोना जेसेबां हागौ थाबैनो एप्लाइ खालामनो नाजा। आरो लोगोसे भेकेन्सिया दङ नोंथांमोना मिथिखाबाय 306, बेनि गेजेराव इउआरआव दङ 126, बेनिफ्राय जोंनि स्टिफियाव दङ 31। दा बे जाबाय अल आसाम। दा जेनेरेल जायो लोगोफोर नोंथांमोना अल आसाम बेयाव डिस्ट्रिक्ट वाइज थाया भेकेन्सिया। दा बेनिफ्राय 30% रिजार्भेसन दङ, बेनो जाबाय वमेनफोरनि थाखाय। आरो लोगोसे नोंथांमोननि क्राइटेरिया होननाय लोगो लोगो आसामनि बयबो मिथिखायो। बेनिफ्राय दानिया बि नाम्बाराव नायोब्ला नोंथांमोना मा खालामनांगौनो लकेल एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट बे थाथारनांगोन, रेजिस्टार जानांगोन, अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। सि नाम्बाराव एसामिस बड' नोंथांमोना रोंनाय जानांगोन होनना बुंदों। थ' बेखौ मिथिखायो बयबो। बेनिफ्राय दानिया जों थांसै गुबुन प्रसेसआव, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। दानिया जों नायगोन बैसोखौ। दा नोंथांमोना बैसोखौ नायोब्ला बेयाव नुनो मोनदों। दा जोंनिया जेनेरेला लोगोफोर बेयाव नायोब्ला 26 इयार्सनि बाराबा एप्लाइ खालामनो हाया होनना बुंदों। नाथाय एसटिफोरा 31 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन आरो गाहायसिनानो 20 बोसोर जाथारनांगोन। दा ओरैबायदि बुंदों नोंथांमोना 1 जुलाइ 2021 बेखौ लानानै नोंनि बैसोजों लानानै 20 इयार्स जानांगोन गाहायसिनानो आरो गोजौसिना 26 इयार्स नाथाय एसटिफ्रा 31 इयार्स। बिनि अनगायैबो नोंथांमोना बिफोर आरो आफ्टार मोनदों, बेनो जाबाय नोंथांमोना बेजों बैसोखौ गोरोबहोनांगोन। जुदि नोंथांना बेयाव दङ जुलाइ 1, 2001 नि नोंथांमोना बेखौ लानानै 20 इयार्स जाबायब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। आरो लोगोसे नोंथांमोना बे जादों 1995 नि जुलाइनि 1खौ लानानै जुदि 31 इयार्सनि बारा जाबायब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो। दा बेनि लोगोफोर बेखौनो बेयाव फोरमायदों। बेनिफ्राय जों थांसै दानिया नेक्स्टआव। दा हाइटआव फैबाय जोङो। दा हाइटआ जोंनि एसटिपिया 160.02 जानांगोन आरो लोगोसे 152.40 बे जाबाय हौवाफोर हिन्जावफोर। बेनिफ्राय जेनेरेलाव लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ 162 जानांगौ होननानै, बेखौ जों नांला। बाट जोंनिया चेस्टआ नायदो जेनेरेल हिसाबै लानाय जायो। दा बे जाबाय 80 सेन्टिमिटार एसटिपियाव हौवाफोरा, नाथाय हिन्जावफोरखौ सुनाय जाया। थ' नोंथांमोना बेखौ मिथिखायो। आरो एप्लाइ होनाय लोगो लोगो एसएलपिआरबिआव जासिगोन 10 डिसेम्बर जानाय लोगो लोगो। दानिया नोंथांमोना होनांगोन डकुमेन्ट्सखौ, बेनो जाबाय एडमिट कार्ड एबा एसएसएलसि नि सार्टिफिकेट जेरावनोखि डेट अफ बार्थ थानाय, बेजों लोगोसे फार्स्ट सार्टिफिकेट आरो लोगोसे मार्कशीट नांगोन, बे जाबाय ग्रेजुवेटनि। आरो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट नांगोन, नाम्बारखौ नांगोन, बेजों लोगोसे पिआरसि। दा पिआरसि गैयाब्ला डमिसाइलाबो जागोन। बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट स्पर्ट्सनि दङब्ला होनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना गुबुन नोंथांमोना एक्सट्रा दङब्ला बेखौ होनो हागोन। दानिया जों फैबाय एग्जामाव। दा एग्जामा 100 मार्क्सनि एग्जाम जागोन आसाम पुलिस एसआइआव आरो बे जाबाय कमप्लिटलि अएमआर सिटआव जागोन एबा अफलाइन एग्जाम जायो आरो 100 कुइसन्स थागोन। बेनि गेजेराव मोनसे एन्साराव नोंथांमोना कारेक्ट जायोब्ला 1 नाम्बार मोनगोन आरो मोननै रं जायोब्ला 1/2 दङ नेगेटिभ मार्किं। डेट मिन्स मोननै रं जायोब्ला नोंनिफ्राय 1 नाम्बार दाननाय जागोन। थ' बेखौ नोंथांमोना मोजां नायना लादो आरो लोगोसे एग्जामनि टाइमा जाबाय 3 आवार्स एबा 3 घन्टा नोंथांमोना एग्जाम होनो हागोन। दा फाइनालि जों फैबाय आसाम पुलिसनि एसआइ लेभेलनि एग्जाम। दा एसआइ लेभेला लोगोफोर एग्जामा 100 मार्क्सनि जागोन, अएमआर सिटआव जायो दै लोगोफोर, बे जाबाय कमप्लिटलि अफलाइन। स' बेनिफ्राय
कुइसना थागोन 100 थागोन बेनिफ्राय मोनसे कुइसनाव नोंथांमोना 1 नाम्बार मोनगोन बेजों लोगोसे कारेक्ट जायोब्ला 1 नाम्बार मोनगोन आरो 1/2 नेगेटिभ मार्किं दङ आसाम पुलिस एसआइ आव नेगेटिभ थायो बे जाबाय 1/2 जुदि नोंथांना मोननै रं जायोब्ला 1 मार्क नोंनिफ्राय दाननाय जागोन 1 नाम्बार नोंनिफ्राय माइनास जागोन बेखायनो हायैखौ एटेम्प्ट खालामनाङा थांनाय प्रिभियासआव ओरैबायदि जादों लोगोफोर काटअफआ अनलि 41 थांदों जायफ्रा माइनास जादों थ' बिथांमोना जोबोर टेनसन जादों उनाव दा बेखायनो हायैखौ नोंथांमोना जेब्लायबो एटेम्प्ट खालामनाङा आरो आसाम पुलिसनि रिटेन एग्जामाव बड' रावजों एग्जाम लिरनो मोनगोन होननानै रोखा लिरखाबाय नोंथांमोना नुनो मोनदों डेट मिन्स नोंथांमोना अल बिटिआर एबा अल आसाम नोंथांमोना बर' रावजों लिरनो मोनगोन मोना बेखौ होआखै बाट बेयाव अनलि बड' होदों थ' नोंथांमोना बड' होनाय लोगो लोगो अल आसाम बर' रावजों एग्जाम होनो मोननायनि चान्स दङ जेब्ला जों अनलाइन एप्लाइ खालामो डकुमेन्ट साबमिट खालामनायखौनो नोंथांमोना जेब्ला रानिं खालाम थांगोन पिएइचडिआव थ' बेखौ लांफाथारनांगोन भेरिफिकेसनाव नांगौ जायो नङाब्ला नोंथांमोना रिजेक्ट जागोन बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड हो अब्लासो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन नङाब्ला स' नोंथांमोनखौ रिजेक्ट खालामनाय जागोन दा बेनिफ्राय जों थांसै गुबुन प्रसेसआव माबायदि नाम्बार मोननाय जायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था थ' दानिया फैबाय जोंहा रानिं दा नोंथांमोना जेब्ला एग्जाम होखांगोन अब्ला जायफ्रा फार्स्ट जायो रानिं खालामनो लेंहरगोन आरो बे रानिंखौ बेसेबां खालामनांगौ भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम गासिबो डिटेल्सखौ मोनगोन दा जोंनि रानिं होनाय लोगो लोगो थ' पिएइचडिआव 40 मार्क्स थागोन दा 40 नाम्बार थागोन बे 40आव लं जाम्प आरो रानिं मोननैल' थायो दा रानिं खालामनायाव बेसेबां नाम्बार मोनगोन आरो बेसेबां खारनांगौ बेखौ जों नायदिनि दा बेखायनो जों फैबाय दा फिजिकेलाव गासै 40 थागोन नालाय दा हौवाफ्रा खारनांगोन 1600 मिटार्स खारनांगोन आरो हिन्जावफ्रा खारनांगोन 800 मिटार्स खारनांगोन बेनिफ्राय लं जाम्प दङ लं जाम्पआव मिनिमाम नोंथांमोना 330 सेन्टिमिटार बारनांगोन आरो मेक्सिमाम बारोब्ला मोजां नाम्बार मोनगोन बेनिफ्राय बे जाबाय हौवाफोरनि आरो हिन्जावफ्रा जाबाय 244 सेन्टिमिटार बारनांगोन मिनिमाम आरो खनथाम सानसेस होनाय जागोन गासैखौबो हौवाफोर हिन्जावफोर बोथ साइड दा लोगोफोर एक्सट्रायाव गासै 30 थागोन दा बेनि गेजेराव एनसिसि थागोन हमगार्ड थागोन स्पर्ट्स थागोन कम्पिउटार थागोन आरो लोगोसे पार्सेन्ट थागोन दा जायफ्रा पार्सेन्ट दङ नोंथांमोनाबो मोनगोन दा बेखायनो पिडिएफ फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामदो बेनिफ्राय एग्जामा आरो लोगोसे फाइनाल सिलेक्सन बोरै खालामो दानिया जों नायदिनि स' दानिया जों फैबाय फाइनाल मेरिट लिस्टआव दा बेयाव दङ एग्जामाव गासै 100नि जाखायो बेखौ मिथिखागौ बेनिफ्राय सेकेन्डआव जाबाय फिजिकेला 40 थागोन बेखौबो मिथिखायो दानिया एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिसआव थागोन 30 बेनि गेजेराव थागोन नोंथांमोना आरो भाइभा मोनदों 5नि दा गासैखौबो लानानै 175नि बेयाव सिलेक्सन खालामनाय जागोन दा नोंथांमोना जायफोरा 175नि गेजेराव नोंथांमोना 150 मोनहैगोन थ' नोंथांमोननि साख्रिया 100% जानायनि लामायाव दङ दा बेनिसिम लोगोफोर आसाम पुलिस एसआइनि सिलेक्सन प्रसेस दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव दा लोगोफोर आपकामिं नोंथांमोना गोबां आसाम पुलिसनि नटिफिकेसन मोनबावगोन जेरै एबिइउबि आरो लोगोसे आसाम पुलिस कामान्ड' बेनिफ्राय एग्जामनि नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो सम सम भिजिट खालामबाय थाबानो जाबाय